थामजिबाथि बड'लेण्ड मुंख्लं सान बे मुंख्लं सानाव नुजाफैनो हानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां BKWSC नि चिफ डेपुटि चिफ एबसुनि नेहाथारि भाइस प्रेसिडेन्ट आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय गासै मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन एडभाइजार नोंथांमोन दिनै 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान दा मुंख्लं सानाव बराय गोजोननि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां गेरेमसा मोनसे बुहुमाव बर' हारिखौ दानो थाखाय जा मिजिं बे मिजिंआ जाहाथे आफा सोरजिगिरि अबंलावरिनि अननायाव गोजोन आरो खौसेथि गासैनिबो मददजों जाहाथे जों बर' हारिया बुहुमाव दावगालांनो हायो बेनि थाखाय इसोरनि खाथियाव जोङो आरज गाबनानै बे दिनैनि हाबाफारि फारौ बिरनायखौ जोङो आखायाव लानो सानबाय आहम ओं ह्रीं क्लीं पत्से ओं ह्रीं क्लीं पत्से ओं ह्रीं क्लीं पत्से गाहाय आफा सोरजिगिरि अबंलावरि हे आफा सोरजिगिरि अबंलावरि नों अख्राङाव दं अख्राङाव खोनासं नों आलाङाव दं आलाङाव खोनासं नों फातालाव दं फातालाव खोनासं नों मैदामाव दं मैदामाव खोनासं नों मिथिंगायाव दं मिथिंगायाव खोनासं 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 लामा दथानि मुगासन दहाय दे आफा सोरजिगिरि अबंलावरि नै दिनै आफा सोरजिगिरि अबंलावरिखौ सुंग्रि अननानै अराय बर' हारिनि आलो गोजोन सुख गोजोनखौ हास्थायनानै जों भारतखौ बिलिरनाय जाबाय आहम बा पत्से आहम बा पत्से आहम बा पत्से गोजोन आरो खौसेथिखौ जों अरायबो बरायो बर' हारिनि गेजेराव अरायबो गोजोन बार बारथों